बड'लेण्ड बिगियान सोलोंथाइ बिथांखि बेखेवदों बिटिआर सरकारा। दिनै चिरां दालिगाव टाउनशिप आरसिसि नब्लाङाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों इन्फ'सिस फाउन्डेसननि हेफाजाबाव आक्सथाया इन्टारनेशनेल फाउन्डेसन जथायै बड'लेण्ड बिगियान सोलोंथाइ बिथांखिखौ बेखेवनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो बिटिआरनि सिइएम प्रमद बर', गाहाय आलासि हिसाबै आसाम सरकारनि बिगियान आरो आरोंदायारि मन्थ्रि केशव महन्त, लोगोसे 31 नं सिदली समस्तिनि एमएलए जयन्त बसुमतारी आरो गोबां बिफाननि बिबानगिरिफोरजों लोगोसे फोरोंगिरि बिथांमोनहाबो बाहागो हम लोग सोचते हैं जे स्कूल में साइंस दिनैनि मुगाया गोनोखोनि मुगा होनना जों बयबो मिथिगौ आरो बे मुगायाव जोङो थांनानै थानो थाखाय गोनोखोखौ बयबो बुजिनांगौ, रोंनांगौ। दा बेखौनो नोजोर बोनानै जोंनि जिखिनि गोनोखो आयदा एबा बिगियान साइन्स मेथ्सनि जि सोलोंथाइ बेखौ गोख्रों खालामनो थाखाय आगस्त्य इन्टारनेशनेल फाउन्डेसन, जायनिखि 1999 मायथाइनिफ्रायनो बिथांमोना साइन्स टिचारफोरखौ ट्रेनिं होदों, साइन्सनि स्टुडेन्टसफोरखौ बिथांमोना स्पेसियेलि माखासे ट्रेनिं आरो प्रेक्टिस खालामबोदों। बेखौ लानानै जोङो थांनाय बोसोरनिफ्राय नाजादोंमोन आरो देग्लाय बोसोराव दा इन्फ'सिसआ जोंनो गासै 9 बास होदों बिथांमोना, जि बासावनिखि साइन्स लेबरेटरि थागोन आरो बियो स्कुल स्कुल थांनानै स्टुडेन्टफोरखौ साइन्सनि बायदिसिना प्रेक्टिकेल बायदिसिना मडेलफोरखौ साइन्सनि फोरोंहैगोन आरो बेजों लोगोसे गं 18 स्कुटि आरो मटर साइकेलबो बिथांमोना लाबोदों। बेवहायबो माखासे किट्स थागोन, बेखौ लानानै फरायसाफोरखौ फोरोंहैगोन आरो सा 40 जोंनि माखासे लाइमोनफ्रा कर्नाटकआव थांनानै जे बोरैहाय साइन्स सोलोंथाइखौ गोख्रों खालामनो हायो, गोनोखोनि सोलोंथाइखौ, बिनि थाखाय ट्रेनिं लाहैगोन आरो बिथांमोना ट्रेनिं लाना फैनायनि उनावनो फरायसालि फरायसालि थांनानै जोंनि फरायसाफोरखौ गोनोखो आयदायाव गोख्रों जानो थाखाय माखासे बिथिङाव बिथांमोना फोरोंहैगोन। दा बियो बिटिआर गभर्नमेन्ट आरो आगस्त्य इन्टारनेशनेल फाउन्डेसन जयै जोङो नैबे हाबाफारिखौ बोसोरथामनि थाखाय लादों आरो बे हाबाफारियाव इन्फ'सिसनिफ्राय 12 कौटि बिथांमोना रां बिथांमोना मदद होदों, जाहाथे बे प्रजेक्टखौ साक्सेस खालामनो हायो। जों बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय सोलोंथाइखौ बयनिख्रुइ बांसिन गोसो होनानै जों खामानि मावगासिनो दङ आरो बे बिथिङाव साइन्सखौ जोङो इगनर खालामनो हाया, मानोना डक्टर, इन्जिनियार माखासे टेकनिकेल जुदि डिग्रि लानांगौबा बा कर्स लानांगौब्ला फरायसाफ्रा साइन्सनि जि गियान, साइन्सनि जि नलेज बियो बांनांगोन। दा बेनिखायनो बेखौ नोजोर बोनानै जोङो नैबे प्रग्रामखौ दिनैनिफ्राय जागायबाय आरो बियो थाबैनो जोंनि फरायसालि फरायसालि थांगोन आरो 340 फरायसालियाव बियो गिबि जागायगोन। बिनि उनाव नेक्स्ट बोसोराव आरो बांबावगोन, नेक्स्ट बोसोराव आरो बांबावगोन। जोङो लासैनो गासैबो फरायसालिनि साइन्स जि डिपार्टमेन्ट बेखौ जोङो बेजों लोब्बा लानायनि थाखाय जोङो माखासे हाबाफारि लादों आरो बेजों लोगोसे जोङो बड'लेण्ड सरकारनिफ्राय मोनसे साइन्स इडुकेसन बर्ड दानो सानदों, जेरावनोखि साइन्सनि थाखाय माखासे खामानि मावनो हायो आरो मोनफ्रोमबो साब डिभिजनाव साइन्स क्लाब दानाय जागोन, जेरावनोखि बे साइन्स क्लाबा जोंनि फरायसालिफोरनि फरायसाफोरखौ बोरैहाय साइन्सनि नलेजखौ बांहोनो हायो बिनि थाखाय अराय सम खामानि मावबाय थागोन आरो जोंनि गभर्नमेन्टआ बिथांमोनखौ अराय सम मदद होबाय थागोन। दिनैनि जिथुनाखि नैबे हाबाफारि बेखेवनायखौहाय मोगथां महराव जाफुंहोनो थाखाय जायफोरा दायथ' मोनबाय बिथांमोनखौ मा खावलायगोन सार? माबायदि खामानि मावनांगोन? बिथांमोना खामानि मावनांगोन आरो बिथांमोनजों जों अराय सम नांथाबनानै थाबाय थागोन। जायफ्रा ट्रेनिं मोनगोन बिथांमोना बेखौ स्कुल स्कुल थांनानै। फोरोंगिरिफोरजों सावरायनानै फरायसाफोरजों साइन्सनि स्टुडेन्टफोरजों इन्टारेक्ट खालामहैगोन। बे परिबेसखौ बिथांमोना दानानै लानांगोन आरो बिथांमोननि थाखाय जों अराय सम जोङो मदद होनायनि प्रसेसा गभर्नमेन्ट साइडनिफ्राय अराय सम थाबाय थागोन। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव एसामिस आरो बर'नि आयदाखौ लानानै इंलिस साबजेक्टआव फरायनांगौ होननानै मोनसे थासारि सोलिगासिनो दा, नोंथाङा मा मेसेज होगोन? बियो बारा गिदिर आयदा नङामोन, नाथाय बिखौ एसे गुवार खालामदों आरो मुलुगसोलोंसालिखौबो आं खावलायदों, मानोना बिमा रावखौ मालाबाबो इगनर खालामनो नाङा आरो इंलिसखौ फोरोंनांगौ, इंलिसखौ रोंहोनांगौ। बिनि थाखाय स्पेसियेलि माखासे हाबाफारि बिथांमोना लानांगौ। नाथाय असमिया जाथों, बर' जाथों, जे बिमा रावनि जि सोलोंथाइ बेखौ बारा बेबायदि इगनर खालामनाङा, जेरावनोखि जोंनि साननाय हनायफ्राव माखासे दुखु नाङो एबा मानसिफ्रा सेन्टिमेन्टेल जायो, बेबायदि डिसिसनफोरखौ जाहाथे बिथांमोना लाया आरो इंलिसखौ बिथांमोना स्पेसियेलि फोरों, नाथाय बिमा रावखौबो फोरोंबाय थानो थाखाय आरो बिनि थाखाय लिरनायनि बेबस्था, फोरोंनाय, फरायनाय, लिरनाय बे बेबस्थाखौ लाखिबाय थानो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों। ষ্টেম প্ৰগ্ৰেমৰ যিটো, ষ্টেম এডুকেশ্যন প্ৰগ্ৰেমৰ যিটো শুভাৰম্ভ কৰিলে আৰু শুভাৰম্ভ কৰা নহয়, ইয়াৰ কাৰণে 40জনক যি ট্ৰেইনিং ল'বলৈকে ইয়াৰ পৰা পঠালে। গতিকে ই আচলতে ছাত্ৰ ছাত্ৰী উপকৃত নহয়, ই এটা আমাৰ গোটেই ক্ষেত্ৰখনতে, আমাৰ শিক্ষা ক্ষেত্ৰখন আৰু শিক্ষা ক্ষেত্ৰ নহয়, ইয়াত সকলোকে সামৰি লয়। এইজন ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে আগলৈ আমি যিকোনো এটা প্ৰজেক্ট কৰিবলৈ, যিকোনো এটা কাম কৰিবলৈ, যিকোনো এটা ধৰণৰ দায়িত্ব ল'বলৈ তেওঁ সামৰ্থ্যৱান হৈ উঠিব, এইটোৱে ডাঙৰ কথা। গতিকে ইয়াতে ছায়েন্স, টেকন'লজি, ইঞ্জিনিয়াৰিং, তাৰপিছতে মেথছ, আটাইখিনিৰ সমন্বিত যিটো ব্যৱস্থা, এই ব্যৱস্থাতে আমাক যথেষ্ট উপকৃত কৰিব। ভৱিষ্যতৰ এজন এজন ছাত্ৰ ছাত্ৰীক ভৱিষ্যত এজন খুব ভাল ধৰণে দায়িত্ব ল'ব পৰা নাগৰিক হিচাপে গঢ়ি তুলিব।